তেওঁ যদি জিকে মই এটা আঙুলি কাটি দিম অলপ পইচা এটা তেওঁ কিবাকৈ এমএলএ হৈ গ'ল खुलुमबाय रायजोफोर गिबिसिन थाराव बिथांखिब्ल इउटुब चेनेलनिफ्राय रायजो राजा बयनिसिमबो फुंबिलिनि गोजोननाय बावहरनाय जाबाय रायजोफोर दिनैहाय आङो नोंथांमोनहाय सम मथे भिडिअखौ हगारनो हानाय जायाखिसै माखासे समनि आंखालनि थाखाय रायजोफोर दिनैनि समाव जोङो नोंसोरजों सावरायलायनोहाय आङो माखासे भिडिअ लानानै फैदों गिबियाव जोङो नैबे प्रेस मोसाहारिनि भिडिअखौ जोङो खोनासंग्रोगोन नैथियाव जोङो इउपिपिएल नि सीएम नि भिडिअखौ जोङो खोनासंग्रोगोन जोबनायाव जोङो दिलीप शइकियानि भिडिअखौ जोङो खोनासंगोन रायजोफोर बे समाव खोनासं प्रेस मोसाहारिया मा बुंदों गिबियावनो जोङो हाग्रामा महिलारि सारखौ धन्यबाद होनांगोन बिथाङा जिथु इलेक्सन समाव खोथा होदोंमोन माने सुक्ति जानाय लोगो लोगो माखासे एनडिएफबि नि सेंग्राफोर जेलाव दंमोन आरो बे जेलाव थानाय माखासे केडार बा लिडारफोरखौ जोङो सरकाराव फैनाय लोगो लोगो जेलनिफ्राय दिहुनगोन होननानै खोथा बुंदोंमोन बेबायदि जोङो सरकार साइडनिफ्राय प्रेसार होनानै दिनै जायफोर दिनै फासि अर्डार नङा होमबा सोरबा माने लाइफ माने टाइम दिनै जेल जानो गोनांमोन बिथांमोना अलरेडि गबाय साब्रैया गबाय आरो जोंसिम हायो जों हानायसिमबो रन्जन दैमारि सारखौबो जों दिहुनबोनो थाखाय जों सेस्था खालामबाय थादों सावरायबाय थानाय जादों आरो जाहाथे रावबो जेलाव थानो नाङा मानो सुक्ति नङा होमबा बेनि थाखाय जों अलरेडि सावरायदों आरो जों हानायसिमखौ बिटिसि गभर्नमेन्टनिफ्राय जों नारसिनगोन आरो खम समाव हानायसिमखौ जोंनि प्लेनिंआ बेनो जों बिटिसि आव शान्ति आरो जौगानाय आरो खौसेथि आरो बिनि बिटिसि ओनसोलफोरनि माखासे जोंनि गेजेराव जिफोर समस्याफोर दं बे समस्याखौ जों हानायसिमखौ जोङो बिटिसि सरकार साइडनिफ्राय जों मावफुंनो थाखाय अलरेडि बेखौ प्लेनिं लादों आरो बेबायदि जों मावलांगोन आरो थाङोब्ला बारा सम जायाखै बेखौथ' अलरेडि जोङो खोथा होनाय बायदि मावफुंबाय दाखालि 10 तारिखआवहाय जों माने बेखौ बेखेवना होखाबाय आरो जोङो होदोंमोन जे इउथ्सफोरनि थाखाय 2 लाख वमेनफोरनि थाखाय जोङो फान हमनाय जादों जायफोर माने हेन्डिकेप बिथांमोननि थाखाय हमनाय जादों आरो बिदिनो जोङो माने लेन्ड पाट्टा हा पाट्टा होनाय खोथा जों बेखौ अलरेडि मावफुंगोन आरो बे जों हानायसिमखौ जोङो माने मावलांनो थाखाय अलरेडि आखायाव लाखाबाय आरो मावगासिनो दं आरो गिबियावनो धन्यबाद होदों जोंनि रायजो राजाफ्रा जिबायदि जोंखौ सरकार खुंनो खाबु होबाय बे खाबु होनायनि थाखायनो दिनै जोङो माखासे रायजोनि जेंना बे जेंनाफोरखौ जोंनि मानगोनां हाग्रामा महिलारि सारा माने आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्माखौ खावलायनानै जेरैबायदि फान आरो फुजिखौ लाबोनो हादों बिनि थाखाय आं डक्टर हिमन्त बिश्व शर्मा सारजों लोगोसे हाग्रामा महिलारि सारखौ जों धन्यबाद होदों माने उदालगुरि बाखि जानानै मानोना जोंनि उदालगुरिनि जेंनाया बिराद गिदिर जेंनामोन बे गिदिर जेंनाखौ दिनै मावफुंना होनायनि थाखाय बिथांमोनखौ धन्यबाद होदों आरो वाह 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 प्रेस मोसाहारि वाह रायजो राजाखौ बेसेबां थगायनानैहाय फैसा खामायनो सानदों नोंसोरलाय रायजो राजाफ्रा फोथायदोंना प्रेस मोसाहारिनि बुंनाय रावखौहाय थारैनो बिटिआर सुक्ति जानानैसो एनडिएफबिफ्रा जेलाव जोबजादोंमोन ना रायजो राजा नोंथांमोन बिटिआर सुक्ति जानायनि बेसेबांबा सिगांनो एनडिएफबिफ्रा जेलाव जोबजादों बेखौ रायजो राजाफ्रा बयबो मिथिखागौ नाथाय बेबायदि माबोरै बुंनो हाखो प्रेस मोसाहारि नोंथाङा बिटिआर सुक्ति जानानै जेलाव जोबजादोंमोन होननानैहाय आरो नोंसिनि बे गुरु हाग्रामा महिलारिया माब्लानि समाव एनडिएफबिनि खामानि मावफेरखो 17 बोसोरसिम हाग्रामा महिलारिनि खुगायाव नोंनि लिडार्स नोंनि लोगोफोरनि खुगायावहाय माब्लाबाबो एनडिएफबिनि सोदोबा फैयाखै रायजो राजा नोंथांमोन दिनै मानो रायजो राजाफोरनि सिगाङावहाय एसेबां नंखाय बाथ्रा बुंनानैहाय फोसावनो नागिरदों प्रेस मोसाहारिमोन बायदिया आरो 17 बोसोरसिमावहाय बे प्रेस मोसाहारि थानाय जायगा आरो नोंथांमोननि सानजाहा सिमा बारायनाय बे सिमा बारायनाया मानो 17 बोसोरावहाय मोनसेबो आगानसेबो आवगायाखै रायजो राजाफ्राबो बेखौ मिथिया नामा ना फैसानि थाखायनो रायजो राजाफ्रा गावनि हारिखौहाय फाननानै जाग्रा नामा जोंनि बर' जाथिया दिनै प्रेस मोसाहारिनि बाथ्रा बुंनायावहाय आङो साबजानाय मोनाखै आं मोजाङाखौ मोनखाखै रायजो राजा नोंथांमोन मिथिबायना मानोना बियो बुंदों बिटिआर सुक्ति जानानै जेलाव एनडिएफबिफ्रा जोबजादोंमोन सोर जोबजादों बिटिआर सुक्ति जानायनि उनावहाय सोर एनडिएफबि जेलाव जोबजादों बुंलाय फोरमान होलाय रायजो राजा नोंथांमोन सुक्तिखौ खालामदोंमोन एनडिएफबिफोरखौ बख'नो नाथाय कनभिक्टेड जानानै थाखानाय माखासे जेलाव थाखानाय मानसिफोरखौहाय
BPF पार्टीनि दैदेनगिरि लिडार्सफ्रा सापर्ट गैयिनि थाखाय एनडिएफबिनि माखासे केडार्स आरो माखासे मावथिफ्रा सापर्ट गैयिनि थाखाय एनडिएफबिफ्रा दासिमबो गवाखै एनडिएफबिखौ लानानै गेम गेलेदों 17 बोसोर BPF पार्टी आरो नैबे 5 बोसोरावबो BPF पार्टीयानो एनडिएफबिखौ लानानै गेम गेलेदों रायजोफोर एसेबां नंखाय दाबुं रायजो राजाफोरनि सिगाङावहाय प्रेस मोसाहारि नोंथां धोनस्री बियाबनि MCLA प्रेस मोसाहारि मानसियाथ' फ्रेस नाथाय गोसोआ फ्रेस नङा प्रेस मोसाहारिनिया रायजो राजा नोंथांमोन जों बयबो मिथिगौ एनडिएफबिखौ सोर बख'दों आरो सोर बख'नो थांगासिनो दङ बे समाव BPFनि समावहाय रन्जन दैमारि सारबो गवा गुबुन कम्पिटेड जेलाव थानाय केडाराबो गवा नाय नोंसोरो रायजो राजा नोंथांमोन फैबाय थानाय MLA इलेक्शन विधानसभा इलेक्शनखौ नायनानै रायजो राजाफोरखौहाय मेगन मेस्रेब मेस्रेब बेबायदि थगायनाया मोजां नङा प्रेस मोसाहारि नोंथां मिथिबायना रायजो राजाफोरखौहाय दैदेननो थाखायब्ला नंगौ लामाजों दैदेननांगौ पलिटिक्सआ अराय सम नंखाय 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 बेबायदि जुदि थगायबाय थायोब्ला रायजो राजाया खहा जागोन बेखौहाय नोंथांमोनाबो गोसोआव ला सानजाहा सिमा बारायनाय जायफ्रा सनितपुर बिश्वनाथ गफुर हालामनि रायजो राजा नोंथांमोन प्रेस मोसाहारिनि बाथ्रा बुंनाया नंगौना नङा नैथियाव फैदो रायजोफोर UPPLनि CMआ मा बुंदों बिथांमोननि दिनाव प्लेनिं होननाय जेबो गैयामोन खरसा बेसेबां खालामगोन जमा बेसेबां थागोन बबेयाव मा खरसा खालामगोन बेनि जेबो प्लेनिं गैयामोन जायनि थाखाय बिथांमोनहा जे BTC बायदि काउन्सिलाव 3000 कोटी थाखा बिथांमोना दाहार खालामलांदों नाथाय UPPLआ 5 बोसोर सरकार सालायनानै जोङो 300 कोटी रां जमा दोनबोदों जाहाथे खामानि मावनो हायो मानोना बिसायख'थिया जादों सेप्तेम्बराव अक्ट'बर नभेम्बर डिसेम्बर जानुवारि फेब्रुवारि मार्च मासावसो जोंहा मा जायो बाजेट सेसन जायो स' बे बोसोरनि जि 1000 कोटी थाखा बेखौ जोङो 6 मासाव फोजोबनाय माने बेवहाय माखासे इलिगेल खामानि मावनो गोनां जागौमोन जेखौ जों मावाखै जों बयबो मिथिगौ ससियेल मिडियायावहाय BPFनि CM हाग्रामा महिलारि आरो बिनिनो मावथिफ्रा UPPL पार्टीखौहाय 300,000 रां 300 कोटी थाखा रांखौहाय जास्लाबनो हायाखै मायाखै होननानैहाय हाग्रामा महिलारिया खुगा दामबाबायदों ससियेल मिडियायावहाय नंगौना नङा नाथाय हाग्रामा महिलारिनि मावथि आरो हाग्रामा महिलारि बिनियाव नैबे खर'आव जेबोआनो गैया मानोना बिसोरा प्लान पलिसि गैया रायजो राजाफोरनि थाखाय मा मावनांगौ मा मावनाङा सोरबा गावसोरखौ सापर्ट खालामग्रानोहाय थाइसे थाइनै थाखा होनानैहाय बाथ्रा बुंहोनाय बेफोरबायदि थांखिया BPF पार्टीनियाव दङ बिनि थाखायनो बिसोरो जाख्ल'नायखौल' नुयो मिथिबायना रायजो राजा नोंथांमोन दिनै जों खोनाखाबाय दा जों बयबो मिथिगौ सेप्तेम्बरनि 22 अक्ट' खालार खालि काउन्सिल इलेक्शना जोबनानै थांदों बे सेप्तेम्बरनि इलेक्शना डिसेम्बराव जानांगौमोन नाथाय बेखौ नुनानै UPPL पार्टीया फैसाखौहाय बासायनानै दोनदों जाहाथे बै गोदान बाजेट सेसन फैनायसिमहालागै बेखौहाय इउज खालामनो हायो नाथाय BPFनि CM हाग्रामा महिलारिया खर'आव जेबो नलेज गैयिनि थाखाय रायजो राजाफोरनि सिगाङावहाय जाख्ल'नाय नुदों नाथाय फारसेथिं रायजो राजाफोरनि नोजोरावहाय 3,000 कोटी थाखाया जेबो जाख्ल'नाय नङा मिथिबायना रायजो राजा नोंथांमोन 17 बोसोरावहाय 3,000 कोटी थाखा जाख्ल'दों BPF पार्टीया रायजो राजाफोरखौहाय रेन खालामनानै गालांदों डेभेलपमेन्टनि थाखाखौहाय गाव हारसिं पार्सनेलि बाहायनानैहाय जादों बेखौहाय रायजो राजाफ्रा जेबो मिथिया दिनैहाय जाय सरकारा मोजां सरकार सालायदों बेखौहाय थगाय थसि BPFनि मानसिफ्रा फैसा खामायदों बेखौहाय नुसेयावबो जोंनि बर' हारिनि रायजो राजाफ्रा मिथियाखै रायजोफोर आरो BPF पार्टीया सोरखौ लानानै देरहानाय बांगालफोरखौ राजबंशीखौ सावथालफोरखौ बागानियाफोरखौ नेपालिफोरखौ बिसोरखौ लानानैसो ना BPF पार्टीया देरहादों थगाय थसि जोङो BPFजों जोङो मा होनना बुङो UPPL आरो BJP जों रावजोंबो एलायन्स गैया जोङो सिंगेल सरकार दागोन होननानै बुंनायावसो BPF पार्टीया देरहादों रायजोफोर मानोना BJPखौबो बांगालफ्रा मोजां मोना मिथिबाय दा नैबेनि खारनावसो BPF पार्टीया देरहादों बेसेबांथो थगायबाय थानाय नोंसोरलाय रायजो राजाफोरखौहाय नायलां रायजोफोर नोंथांमोना बे समाव जोबनायाव दिलीप सयकाया मा बुंदों दुर्गादास बर'खौ खोनासं
26 চনত দুৰ্গাদাস বৰুৱা অসমৰ যিকোনো এটা সমষ্টিত তেওঁ BPFৰ পৰা খেলি দেখাই দিয়ক। তেওঁ যদি জিকে মই এটা আঙুলি কাটি দিম। নচলা পইচা এটা তেওঁ কিবাকৈ MLA হৈ গ'ল, নচলা পইচা এটা তেওঁ এতিয়া তেওঁ নেক্সট টাইম MP টো বাৰু বহুত মানে দিবা স্বপ্ন MP হোৱাটো। এইবাৰ জিকক জিকে MLA যিও 26 চনত দুৰ্গাদাস বৰুৱা অসমৰ যিকোনো এটা সমষ্টিত তেওঁ BPFৰ পৰা খেলি দেখাই দিয়ক। তেওঁ যদি জিকে মই এটা আঙুলি কাটি দিম। এইবাৰ অগপ BJP UPPLৰ NDAৰ প্ৰাৰ্থীগৰাকীৰ বিৰুদ্ধে যিসকলে খেলিব তেওঁলোকে যাতে তেওঁলোকৰ যিটো কি বুলি কয় আমানতৰ ধন বাজেয়াপ্ত হয় সেইটোৰ কাৰণে সকলোৱে চেষ্টা কৰিব। সকলোৱে এইটো চেষ্টা কৰি আছে আমানতৰ ধন যাতে তেওঁলোকৰ বাজেয়াপ্ত হয় সেইটোৰ কাৰণে আমাৰ মিত্ৰ দলে চেষ্টা কৰি আছে। रायजोफोर दुर्गादास बर' ओरैनो सा साज्रां बर' नाम लानाय दुर्गायाबो बे बर' नंखाया, दासआबो बर' नंखाया। दा दुर्गादास बर'मोन बायदिया जोंनि बर' हारिखौहाय आसुगुर गावगासेबो साबजानाय मोना होननानै आं सानो। रायजोफोर दिनै क्लियारलि बुंदों, नंगौना नङा? रायजो सभानि MP दिलीप सयखियाया क्लियारलि बुंदों, रायजो राजा नोंथांमोन जुदि फैबाय थानाय बिधान सभा बिसायख'थियावहाय दुर्गादास बर' जायया BPF पार्टीनि MLA बियो देरहायोब्ला आसिखौ दानस'नानै होगोन। हा अब्ला खोनासंनानै लाखा रायजो राजा नोंथांमोन। बे भिडिअआ आंनि जे फेसबुक पेज आरो आंनि जे इउटुब चेनेल बेयावहाय बियो रेकर्ड जानानै थागोन। दुर्गादास बर'आ जुदि देरहायोब्ला दिलीप सयखिया MPआ आसि दानस'गोन। BJP भार्सेस BPF दिनै जोङो खोनानो मोनदों। आरो दुर्गादास बर'खौ बुंबावदों दे बियो सलियै फैसा खुस्रा। मिथिगौ रायजो राजा नोंथांमोन बेफोरबायदि जोंनि बर'नि गेजेरावहाय जालायगासिनो दङ। बर'नि MP थानायनि थाखाय दिनै बर'आ आगानसे आगानै बारायलांगासिनो दङ, नाथाय बेखौबो नायनो हायि जानो थांगासिनो दङ बर' जाथिया। मिथिबायना रायजो राजा नोंथांमोन? दिनै MPआ UPPL पार्टीनिफ्राय MP मोनदों, 2 MP मोनदों जोङो सेन्ट्रेलाव आरो काउन्सिलावहाय MP दङ, 2 MP दङ। दा बे MPखौबो नायनो हायै जाबावबायसो BPF पार्टीनि मानसिफोरा। मिथिबाय? थांनाय 10 बोसोरावहाय जेब्लानाखि नब कुमार सरनियाखौहाय MP खालामनानै दोनदोंमोन बे समाव मा मोनदों बर' रायजो राजाया? बेखौहाय मिथिया नामा बर'नि रायजो राजा खर' गाज्रि नोंथांमोना? आं गासैखौबो बुङाखै, BPF सापर्टार्सफोरखौ बुंदों, डाइरेक्ट BPF सापर्टार्सफोरखौ बुंदों आङो। मिथिबाय दा? गाज्रि मोन दामोन आं बेखौहाय जेबो नांजाया। गोजोन्थों अब्ला जायफ्रा आंनि भिडिअखौ जोबजासे नायबाय। बर' हारि जै जाथों, जै बर' हारिनि।